Finally मासेखौ मोनबाय हमहरबाय बैसागुनि थाखाय गायखाबाय सिगां गोलैसिगोन गोलैबाय खामानि मावगासिनो नै सासेया देरिका गस्ला गानाखैलै ओइ नों गस्ला गानिया जोजागोन दे क्रटनखौ जों दायो काटिं खालामबाय आरोना ओमफ्राय दैयाव दोनसै क्रटन होनो क्रटन आरो हाइब्रिद क्रटनबो दङ खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आङो सासेखौ बानानै लादों सासेखौ बे आइ उन्दैया लानानै थांदों ओमफ्राय भिडिअ'आहा दिनै नर्मेल आरोना मा खालामदों बेखौनो देखायनोसै राजाया नै साफा खालामगासिनो दङ आरोना खोलाथिंजाय एसे मैला जानानै दंमोन जोंना हाग्रा हुग्रानो ओमफ्राय बिफांफोरखौबो दानगासिनो फिसा फिसा बिफांफोरखौ आरोना साफा खालामसै बैसागुनि सिगाङावहायनो ओमफ्राय थाम्फैबो फैनाय बोथोर सफैबाय नालाय मैलाबाथ' बिराद थाम्फै फैखायो नङा होमबा ओंखायनो साफा खालामगासिनो दङ आरोना ओमफ्राय नै आइमोननावहाय फिथा गुन्दै देदों आरोना बेखौ आङो नायनो थांसै ओमफ्राय सासेया बेहाय दंहैखायो नालाय ओंखायनो आङो थांसै आरोना नायनोहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै नै आं बेहायनो सिङावहायनो दोनबाय आरोना अन देग्राया माथो आलदासो अन देग्राया आलदासो ए माबा ब्लेक राइसनि थां ए नंगौ आंथ' रोङानो वालाव देनो आंबो दिंखिजों रोङो बेजों रोङा पापा मोननाव दङमोननो गोदो बै गामियाव जोंना माबासो देयोना दिंखिजोंसो ए थाब गेब्लेदो हरसे सोमनायखाय नङाबा एसे सोमबाय जानो नायनाखै फिथाइया गोथावना थावा Richa bibone hene, Richa bibone ni, Richa bibone ha, ni ha, betul. Khane ya. Gabbai ni, lai do. Lai de bibo lai de. Ha lah do. Langali mama langa. आंहाय जोंखौ बेबायदि फिसा फिसा हानानैहाय संख्रि होनानैहाय फोरानदों आरोना सान्दुङावहाय गय गैयाबा जानो होननानैहाय ओमफ्राय दिनैबो ना सारनो नागिरदों बिसोरो आं नायहरनो नागिरदों दायो मोनबावसिगोनलाय दिनैबो ना ओमफ्राय दायो फिथा जाहैलायनोसैलाय दहाय देनायखौ फर्म नायफैदों बेखिनियानो आरो एगेटाय सब लकेल दे मानि थाखाय लादों मानि थाखाय लादों अच्छा ব্লগ তাকে সুধিছো আৰু কিহৰ কাৰণে লৈছে বুলি কৈ দিও গলক এ বৰক কৈ দিও ইকনাই হুৰাখলিও ओरैनो रायलायनाय बायदि रायलायदो मानो माबादों माबाफोर मोनगोन नामा जों हा बिसोरनिया खामानि दाउ अमा बिसिबां लादों बेफोरखौ नायो आरो बिसोरो माबायदि दाउखौ फिसिनांगौ अमा हांसोखौ माबायदि फिसिनांगौ बेफोरखौ
ट्रेनिं मोननानै फैनानै जोंफोरनो ट्रेनिं होफैयो आरो आतसा ग्रुपनिफ्राय बिसोरखौनो लानानै जोङो बिदिनो बिसोर थिननाय बायदिनो बिजि मुलिफोर होनांगौबा होयो आरो लनफोर लानोबाबो मोनो आरो नोंस्रानि फिसायालाय गाबोना गाबा निहा हो निहा गाबोना गाबा गाबो सारखांबाय मामा जों आबैमोननाव फिथा जानो थांसै दहाय दिनैया फिथा जानो थांगासिनो जों दायो मामायाव हमो नै फिथाया जानोसै जोंहा दिनै जाहैबाय सानडे स' हेपि सानडे ओमफ्रायो जोङो मोनसे खामानि मावनो नागिरदों नै बिथिंजाय नुदोंना बेकग्राउन्डआवहाय बिलाइ बिराद सिरिगासिनो ओंखायनो जों सानबायखि बे बिफांखौनो दानफायनोसै दा जोङो बोराय बुरै सानैजों दानफायनो नागिरदों आरोना बिराद बिलाइ सानफ्रोमबो साफा खालामबाय थानो हाया आरो दा फागुन ना बिराद बार बारो ओंखायनो गोलैबाय थायो ओंखायनो जोङो बेखौ दानफायनोसै बिराद गाज्रि नुयो आरोना ओमफ्राय सोर खालामबाय थानो हानो साफा बिदि ओंखायनो आंबो बोगोन माने ओरैसो ने हो बे बाबायानो फैबानो जायोमोन दे ट्राइ खालामसै बाबा जों न'खराव हौवाफोर गैयाना हिनजावफ्रानो मावनांगोन गोजानाव था बिहामजोआ गोजानावबो बोना बिसिनालै माबाबो बिबौ अट' लाना बहा थांखो नोङो हर बिहामजोनो हर आबैया बिहामजोनो हर र' बाबा र' बाबायाबो सिगोन एबार जा नै दा तानिशाजों आं जिरायनानै नायगासिनो आरोना बाबाजों राजाजों दानफायनो नागिरदों ओमफ्राय बैथिंजाय बिबैजों रिथिमाजों नायहरगासिनो आरो दा मामा नै नायलाय आफाया नायलाय आफाया दंफां दानदों बोले हो दे नै मामा नै गोलैसिगोन बिफाङा दे बोलो हो होनदे आफा बोलो हो आबौ बोलो होथारदो जाथारनोसै ये जाथारनोसै go दे मैदेरनि बोलो हो दे बोलो हो फैथारनोसै गोलैबाय फैसिगोन गोलैबाय ये गोलैबाय मामाना गोलैबाय जेबो लस जायाखैथ' नोंना बिबारफ्रा राजा लस जायासैथ' बिबारफोर दायो दालाइफोरखौ दानगासिनो दङ नै मामा खुगायाव आखाइ सोआलै आंना खुगायाव बिजानु दङथ' मामा दे बिचारा हारसिं मावनांगासिनो बिचारा आंखौ खामानि मावनो लिंनाया हारसिं मावजोबनांबाय लिंबाय दे दाहाय गोथाव ओंखाम जानो हागोन जों दायो नै मादैमोननाव फैदों मादैया अपारेसन जादोंमोन नालाय दाखालि बेखौनो खबर लानो फैदों आरोना गथ'फ्रा सासेबो गैया सासेया स्कुलाव सासेयाथ' क'क्राझाराव मा होनदों अमा दङमोनथ'
अमा गैला नामा नोंस्रा होनदों हा बै न'आवसो ए जानोसै जोंहा नै साजों हस्पिटाल थांबाथाय फैसा खारखायोलै ओमफ्राय फैसा खारो फैसाया दै बायदिसो टेस्टआवनो बिराद फैसा थाङो मोजां मोनबाय दा मोनबाय दे लोंहरदो दे दायो जों नै कपौ बिबार अर्किडखौ लाना थांनो नागिरदों गायनो न'आवहाय बर'आव मा होनो दाउथु बिबार दाउथु बिबार होनो बर'आव एसामिसाव कपौ फुल आलदा आलदा जात दङ खिन्थु अर्किडआ माबासो बंस'नि नामसो बंस'नि बेनोथ' दा बेखौ मा होनो आलदा आलदा जातनि दङ बेनोथ' ओमफ्राय थांना मारै गायना हैनांगौ आंकोल बेथ' खानाबो जाबाय होस्रोबो नैबे आरो बेलाय बिलाय नैबे बेलेग आरो बेनो मोजां दां बे बेन्दोंद्राय नुवा बेखौ बे गैयानदां बेयो गैया जायाखै जायाखैनदां देरबा लांगोन उनावहाय मोननै मोनथामसो खाना हो रोदा रोदाखौ उनाव दा दुखु मोनगोन ना बे फांसेयानो एभेलेबल प्लास्टिकखौ हा नङाबा गोबोर हमथुमनानै खास्टारना होदों दे नोंसो सोलोंनानै ला नोंसो गायोना बैयो मा बेसर नामा बेसर मा लांनो ए नै फारौ हमनो नागिरदों जुगार खालामदों फैगोन ना फैयाथाय बियो बे जोंहानि न'आव खादाजोंसो खोजानाया माबा हारसिंनो बोरै खादै गोलैलाखो एसे स्लप दङ खनसे नों खाराव थाफैबाय होनलायनाया फैदों जों बेरायबाय थागोन थांगोन ना एसे आदार थाखाय बहा थाङा ओरै फैदो जाम्बिफोर जाम्बाफोर नायोब्रा सिरियास मदाव नायगासिनो बयबो बादि फाइनालि मासेखौ मोनबाय हमहरबाय मानिबाय दे आङो मानिबाय बे हमा माथो राजा बाबुआ हमा बियो दुरुं फिसा लाबो दुरुं लाबो गिबियाव नाखाना दायो नै कपौ बिबारखौ खाथाबनो थाखाय लाबोबाय गोबोरखि ओमफ्राय बे हाजोंनो माबागोन बेहायनो होगोन दे नारेंखलाव बेहाय बे फांसेयाव होगोन ना बैथिंजाय होगोन बेहायनो होनसै गार्डेन नालाय गार्डेन एरियायावनो होनसै आरो बेहाय गायनोसै बाबाया गाइड होगासिनो डाइरेक्टर जाबाय दा दाबनिफ्रायनो जौद्रायबाय दा खानो बिलाइ बेखौ नों जौद्रायबाय ना खानो थाखाय सिया लाखादो बिसि आइ सियालाय बोरो बिसि सि गाज्रि सि लाखादो बिसि अबाव ओरै फानलां खानो खानांगोनथ' आरो लाखानांगौमोन आरो लाखानांगौ नोङो बिदि नङा लानासो मानांगौमोन मामा माने बुरजा नांगौमोन लिरनाया नै आफाया मा गायदों कपौ बिबार गायदों लाखा मग' लाखा बैसागुनि थाखाय गायखाबाय रोदाखौ नाखौ नै मा थांगोन